सरकार खाइमा खांखलाय जों गभर्नमेंट फर्म खाइमा खांखलाय एक बोसोरनि बिसिङाव जत्तथिन तिब्रासानि बुमुं दं माने आगोनि बुमुं दं माने जों स्लायै दिनै गोदाले बुमुं खायनाय जों बुमुं खायनाय दुमासरा जों हक दुइसे खायनाय चालिता बारि दैथाय ब्लक जों खायनाय गजसरा मुदुलु जों खायनाय अमाय गोबां मा मनाय सरा मनाय खर जों खायनाय गोबां मा जों बर'नि तिब्रासानि बुमुं आगि दंमानि बन बर' कांग्रेस ते बामफ्राम सरकार स्लाइबायखा आबरनो जों नायतगै थाइमानो दादा बुंताबो लागातार 10 बছর खाबराव सरकार काइसे बुंफोरबो तिब्रासा बुंबुरु स्लाइया जोंनि खुमुलुङो जिबिहाय काइसे हस्पिटाल जों खायनाय जोंनि कैबिनेट एप्रुव खायखा मादे माखमो चिबेमरो राधा बाबू सं सोंदि बरनो आबो सिमिया और कॉलेज संनाय तब एडिसिनि यागो हाई स्कूल 12 स्कूल कॉलेज याफाजाक सिनाय अब जों मोदे मा खामो ताखौ बखरो आइन बिटि तब तम एनसीटी रबो मा खामो अल जों फाइले प्रबंखा आइन पास संखा एडिसि लेव तब हाई स्कूल हाई सेकेंडरी स्कूल कॉलेज जों स्राम मासिनाय एडिसि बर पावर इनाय राज्य सरकार होते जोंनि कैबिनेट एप्रुव बुंखा इदानीं गले तिनि मिनिट दं दिनै 10टा विलेज सारा त्रिपुरा राज्यको प्रत्येक डिस्ट्रिक्टको काइसे काइसे खालाय जों काइसे मडेल विलेज खायनाय स्राय से त्रिपुरा एलाका किनि खुवायो दुइटा खायनाय जों खुवाय डिस्ट्रिक्टको अरण्य काइसे माननाय मडेल विलेज कोटि कोटि खोथा कारनियो रां आरो खरस खायजानाय गंथाय बारानि त्रिपुरासारनि काइसे पारा गाहाम गरै नायथाव पारा गरै मोरे जों सरकारि बाबो जों घोषणा खायगा 10टा पारा एडिसि विलेज गंथाय बारानि एडिसि पन्चायत जों काइसे मडेल के खालायनाय जों इसी खुमलुंगो सिटिं डेमनस्ट्रेशन आसुकजाक पार्टी आईपीएफटी बाय लुआजिजाक तिनिनि सिमी मो दामहिनाय सिनि जरा खाजाकिया एकेबा इनडिफिनिट पिरियड नि बागै जों सिटिं डेमनस्ट्रेशन आसुकजाक सिनि मेन सानमुं हायगवा सिनि नाहारमुं त्रिपुरालेण्ड एडिशननि खबै आबुजतन साइमानो आबुनि लगी सिनि एडिशन हायकेबा जुखलाइजाक तेबो दाबि दङ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट त्रिपुरा हास्तेव चालु तांथुं आबो आईपीएफटी नायो एनआरसी दाक्तिनि इमप्लिमेंट थुं त्रिपुरा हास्तेव आमबो नायो गाव दाबिनो तुइनो जों तिनिनि सिमी 6 तारिख जानुवारि 2020 तिरिन सिमी जरा खाजागिया जे मानसाक जों तिनिनि सिमी 1 मास 2 मास माहिके अदागा आसुबाय सिनि सानमुंनो जों गणतन्त्रनि बिसिंथि हेकेबा डेमोक्रेटिकनि लाइननो जों शान्ति हेकेबा तंगजांनि बिसिंथिनो सिनि आन्दोलन जों चालुबाय थांनाय ओमफ्राय त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरासा हिनजाव सिनि दंफांनि बराव जतन
ni sosial media ni bisingtui normal phajani bagi kopudao আমার তো তিনি সালজাদে না তিনি সিমিসে tini ni simi chengkha jora khajagya indefinite period jukupro paina kuno saimya jeng central province rok mukhaipai hoyto porok bai kok salaya koi sing amro kintu tabu sujate rasana ni kuri kokri tini se puila chengwa tini ni simi jora khajagya abo 1 mas 2 mas amahili sing andro ekane continue singorno chanai orno tongnai orno thunai orno sing amahili